खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नोंखौनो हास्थायो सना। खन्थाइखौ लिरदों सोरां सोरगियारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नोंखौनो हास्थायो सना, जिउ दिङानि बैथा महरै एरखे एरखे जावलांनो संसारनि बेसेबा गुवार लैथोमायाव। नों दा नागार, आं दा नागार, जावलांगोन सना लैथो रुगुं मोनजासे, दुखु दाहाखौ खर'आव रुजुननानै। सान्दुं अखा जेंसि जेंला सहायगोन एरायगोन जों सानैजों। उखैहाबनाय देहाखौ लानानै बे गुवार लैथोमायाव। नाथाय सना, गेजेर ससेयाव आंखौ दाजोख्लाय, गब'ना थैगोन आं लैथोआव। आंहा रावबो गैया जिउआव, बेखायनो हास्थायो नोंखौल' सना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।